दिनैनि साना खोब जोंनि थाखाय गोसोखांथावना सान जानानै थासिगोन। थांनाय 1.5 बोसोर जोङो रायमना नेशनेल पार्कखौ बर' हारिनि बिखायाव उथुमाय महरै सोमजिनाय जा नेशनेल पार्क हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोनसे खाबु, बे खाबुखौ जों दिनै मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप मावफुंलांनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय जोंनि लकेल प्रिन्स एरियानि जाय NGOफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै बुंदों। मानोना बिथांमोननि जा इनिशिएटिभ बेयो खोब बाख्नायथावना। दिनैनि जा कारालफोर मोनसे प्रग्राम, बे प्रग्रामाव बिथांमोनानो मेइन भुमिकाखौ लादों बा बिथांमोनानो मेइन दैदेनदों। बिनिखायनो जों मोनसे बाथ्राखौ क्लियार जाबाय दे रायमना नेशनेल पार्कखौ इन्टारनेशनेलि दिनै मानसिया मिथिनो हादों। आरो बे रायमना नेशनेल पार्कनि गेजेरजों जोङो रायमना नेशनेल पार्कल' नङा, जोंनियाव मोननै नेशनेल पार्क, मोननै वाइल्ड लाइफ दङ। बे मोनब्रैनि गेजेरजों जोंनि जा बर'लेण्डनि इक'नमिनि बेकबन, रांखान्थिनि सिनस्रिखौ जोङो एग्रिकालसारनिफ्राय टुरिस्टसिम ट्रेन्सफर्म खालामनो नागिरदों। आरो बेवहाय रायजो राजानि सहाय नांगोन। आरो रायजो राजाया दिनै रायमना ओनसोलनि रायजो राजाया दिनै आवगायबोदों। आरो जोंनि थांनाय समनि जा खोमानानै लानांनाय बेखौ जों दिनै बुरखांफिननो हानो थांगासिनो दङ। बेनो मोनसे फोरमान। आरो नोंथांमोनाबो सांबादिकफोराबो बे बेलायाव जोंखौ हेफाजाब होनांगोन, सरकारखौ, रायजो राजाफोरखौ। मानोना सांबादिकफोरनिबो बेवहाय जथेस्थ' दायित्व थायो हारि जौगाहोनाय आरो हारिखौ खोख्लैनायनि बेलायाव। बेफोरखौ लानानैनो जोंनि गेजेरावहाय सांग्रांथि जानांगौ। नाथाय जोङो नुनो मोन्दों माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों इउटिउबारफोरा गाव गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय हारिखौ खैफोदाव खोख्लैनो थांगासिनो दङ। बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानायनि मोनसे सम फैदों। आरो इउटिउबारजों इउटिउबार लोगो नांलायनानै बेफोरखौ जों माबोरै खमायनो हायो हारि जौगाहोनायाव, बेखौ थुलुंगानायनि हेफाजाब बा खामानि मावलायनांगौ। थेंक इउ। अक्ट'बर आरो नभेम्बरावहाय बिटिसिआवहाय माने थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि ओंखारनायनि खोथाखौ सारा होनदोंमोन। दा बेनि सायाव ओंखारनायनि खोथाखौ नङा, बावैसोनो इन्टारभिउ होनो जानो थांगासिनो दङ। अलरेडि रेडि जाखाबाय। माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों एसे लेट जादों। बे कनफार्म जोंनि गेजेरावहाय जेसेबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ, साख्रिया थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, फार्स्ट ग्रेड, सेकेन्ड ग्रेडनि खोथा गैया। जिखुनु साख्रियानो गावनि थाखाय आंगो। आरो खामानि मावनायाबो मोनसे साख्रि, हालेवनायाबो मोनसे साख्रि। खिन्थु बेवहाय डिफारेन्सा जादों जोङो माने सरकारि साख्रि, कम्पानिनि साख्रि, न'खरनि साख्रि बेफोरबायदि रानलायना लायो। ओंखायनो जोंनियाव बिटिआर सरकारनि सिङाव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ जों बावैसोनो आबुं खालामनो थांगासिनो दं। It's been a really great experience so far. We've come to see the national parks. It's really amazing what you're all doing to try and protect the wildlife. It's really amazing what you're doing. What is the purpose of visit here? Pardon, sorry? What is the purpose of visiting National Park? The purpose, just to obviously see what you guys are doing to help the animals and to help support you.